दुमनिन साहा बागाना सिया ओमफ्राय बेसेबा गोलोमफ्रुजोब्बाय नै ए मा जाखो फै फै हेलो भिवार्स वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल मीनाक्षी स्पिल नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान ब्लग भिडिअ फिन खेबसे बरायनाय थाबावबाय आं दिनै ब्लगखौ बेसेबा सिखारग्रा फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय टाइमा बेसे जाखोथाय 4:56 जाबाय दा मार एडभान्स सिखारबाय आं दिनै माने मोनसे कभार भिडिअ बानायनो थांनो नागिरदों जायगाखौ आं दायो नोंथांमोननो खिन्थालांसिगोन बेनि थाखायनो एडभान्स सिखारग्रोबाय रावबो सिखारथ'वाखै जोंहा दा आङो सिथ्ला लामाफोरखौ सिबना लाहैग्रोनोसै माने जायगाखौ एसे गोजानाव सानदों नालाय ओमफ्राय जगार खालामनायाव मानायाव गोबाव जागोन ना बेनिखायनो फुङावनो सिखारग्रोबाय आङो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो ओमफ्राय जा फुलाव नुखाबाय आंखौ ओमफ्राय रावबो मबाइल हमनो हाग्राबो गैया दा नै लामा सिबनोसै आङो मबाइलखौ ओमफ्रायनो नै बिदि बेरायाव दोननिर' थायोना थाया ओमफ्रायो नोंथांमोननोबो सिथ्ला सिबनायखौ लामा सिबनायखौ एसे दिन्थिनोसै आरो बेरायाव दोननानै थागोना थायाथाय नै बेवहाय ओमफ्राय आङो मोखां सुखांनानै दा एसे आटा नानो नागिरदों आटा लांफागोन आरोना ओजा जानो ओमफ्राय बेखौनो नानो नानानै लाग्रोनोसै आं नोंथांमोननो नानायखौ दिन्थिबाय थाथ'ला टाइमखौ बेसेबा होसोख'नो हाया आंबो आखुर जागोन टाइमा दानो जाहैगोन 8:30 थांनो सानदोंमोन मा जायो नायनोसै जाहैना जाहैया टाइमा मोनो बेखौ नाना लाग्रोनोसै सान्दुं दुंबाय दे अखा हाजानो गिदोंमोन ओमफ्राय नै दादाखौ खिरखिलानि थाखाय फ्लेगनि थाखाय औवा दाननो होदों आङो गोजौद्राय जागोन बायमोन एसेसेयाव थुनाय जागोनथ' र' मोनफैबाय आं दा माने दहायो फैनायाव आथुर एखेबारे फैनो गोनांखौ दिन्थिनो हायासै ओमफ्राय ड्रेस चेन्ज खालामखांनानै दासो दिन्थिबाय ओमफ्राय नै आङो सनिया ओमफ्राय इनियाबो चेनेल दङ आरो केरि क्रिएसन नोंथांमोना नायहैबानो जाबाय ना मा होनो ना बोथोराथ' बेसेबा साफा जाना दं नै ओमफ्राय सान्दुं गोसा नालाय ओमफ्राय दंफां सिङाव दंथ'यो जोङो लानोसै ओमफ्राय भिडिअखौ दा A few moments later. बेसेबा सान्दुं खामजोब्बाय नै माने दैजिमायाव लाहैदोंमोन ना
जागायानो बोरैबा सान्दुं खामथाबजोबदो आरो भिउआ मोजां फैयाखै ओमफ्राय जोंनिया माबाबो गैयामोन ना माने जोंनिया एखेबारे रिफ्लेक्टरबो गैया गेमबो गैयिदो ओमफ्रायो सान्दुङाबो जि तां तां ओमफ्राय सान्दुं खामनायजों मानायजों मोजां लानायानो जायासै आरो इयाव ओमफ्राय दा नै दुमनिया फैफिनबाय मा एसे गोसोम नुखोथाय गोसोमाथ' गोसोमखा थेवबाबो आरो गोसोमसिन नुबावना होबाय ओमफ्राय मेंबाय बिथाङाबो बेयावसो मोदान लायदो ओमफ्राय दुमनिनि साहा बागाना मारै नुगोनथाय ओमफ्राय भिडिअखौ मिथिला इयावनो लाना फोजोबनोसै आरो दहायथ' एसे मोजां जाखायासैना सान्दुङा मोदान लायदो ओमफ्राय इयाव बरिं मोनजोब्बाय जि गिदिंथिंबाय थाबायना जेन थेन बानायना थांसै इयाव मेगननि आइलेस नक्लि लादो बिथाङा होनबाय आसलिया अरिजिनेला खमनो आं लायासै लिनलाय A few moments later. ओमफ्राय बेसेबा गोलोमफ्रुजोब्बाय नै सिग्लावजोब्बाय ओमफ्राय जोबथ'बायना जि खस्थ' मोनफैबाय ओमफ्राय आंनियाव दिनै फैनानै बेसेरा जेबो नङा लोगो हिसाबै फैनांगौ ना आंबो लोगो हिसाबै थांनो हासिगोन नायहैदे इनियावबो चेनेलाव थांनानै क्रिएसनाव मोजां मोजां काभार भिडिअ होसोयो मालाय उदैजिमायाव इमान खस्थ' ओरैनो थांबाय ओमफ्रायो नांगौ बायदि लानोबो मोनासै ओमफ्रायो दा नायनोसै माबोरै जायो मिलायनाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच गासैनिसिमबो लाभ इउ अल बाय बाय